प्रमोद बर' एबसुनि आफादगिरि आरो एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना जोंनि आफादनि खामानि लानानै सरकारजों सावरायनाय बायदि हाबाफारि लानानै दाख्लैनिफ्रायनो बिथांमोना दिल्लीयाव दंहैयो, गाबोनसो सफैगोन। बेनिखायनो बे समाव बिथांनि सोलायै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजाफोरनोबो माखासे रादाब फोसावनांगौखाय आंखौ बेयाव हांख्रायदों आरो बे लेखायनो आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आथिखालनि जोंनि लानो गोनां जे डिसिसन बिनि सायाव नोंथांमोननो आं बुंनानै होनो थाखाय बे समाव आवगायदों। आं नभेम्बरनिफ्राय सुरु खालामनो सानदों। थांनाय बोसोरनि नभेम्बराव जोंनि जोबथा सावरायनाया जाफैदों पलिटिकेल लेभेलाव। राजखान्थियारि थोरफोआव थांनाय बोसोरनि नभेम्बराव जोंनि जे 3 खनायारि सावरायनाय बे सावरायनाया थाबथाफैदों आरो बे सावरायनायाव बुंदोंमोन जे नोंथांमोनजों डिसेम्बर दानाव सावरायफिनगोन आरो डिसेम्बर दानावनो सावरायनानै मोगथाङारि मोनसे महर होगोन जे नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बास्तब मोनसे पदक्षेप लागोन होननानै हम मिनिस्टार नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ बिथाङा बुंदोंमोन जे डिसेम्बराव सावरायनानै जेंना सुस्रांनायनि थाखाय राहा लामा लागोन। बुंब्लाबो जोंनाव मोनसे सन्देह थाबाय थादों। जानुवारि होनबा मार्च जायो, जुन होनबा जुलाइ आगस्ट जायो, थि समाव जाबोफेराखै। मास मोनसे मोननै उन सिगां बेबायदि सावरायनायफ्रा जादों। डिसेम्बर होनदोंब्लाबो जोङो हय डिसेम्बराव जानाय नङा, जानुवारिफ्राव जाहैनो हागौ बेबायदि साननाया जोंहा दङमोन। नोंथांमोना नुबाय बिनि उनाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव घटना जानायनि उननिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि मोनसे दुंहाव थासारि जामारबाय बे देशआव। जुद्धआ जाहां जुद्ध बायदियानो जाबाय माखासे जायगाफ्राव आरो जों सानदों जे जोंजों रायलायनांगौ जि सम बे समा बेनोमोन। दायो भारत आरो पाकिस्तानजों जुद्ध जाहांब्ला मा जानो हागौ बे बाथ्राखौ जोंनि सोमावसारारि जि आफाद जोंनि मुभमेन्ट ग्रुपआव जों गोथौ आरो गुवारै सावरायबोबाय थादों जे मा जानो हागौ। समा गैला, बिसायखथि फैसिगौ, इलेक्सन जासिगोन, बे सरकारा बेसेबां गुरुत्व होगोन, बे इसेल' समाव जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय माबादि राहा लामा हाबाफारि लानो हागोन बे बाथ्राफोरखौ जोंनि सोमावसारारि आफादफोरनि जे मेल मिटिं जों बेयाव सावरायबाय थादों। जोंनि गोरों गोरा मानसिफोरजों सावरायदों, जायफ्रा कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट बिथांमोनजों जों सावरायदों मा जानो हागौ, बोरै खालामनाया थिग जागोन। दिनै दुखुनांथाव जाबाय, सरकारा जोबफैबाय, इलेक्सना फोसावबाय, बिजेपियानो सरकार दाफिननो हागोन ना हाया? एबार ना कंग्रेस फैसिगोन ना थार्ड फ्रन्टनि सरकार फैगोन, दिनैनि बे समसिमाव रावबो रोखायै बुंनो हाया। बिजेपियाबो दुग्गायै बुंनो हायाखै जे जोंनो सरकार दाफिनगोन, बुंनो बिसोरबो हायाखै। कंग्रेसआबो हायाखै जोंनो सरकार खालामगोन। बिजेपिया एनडिए दाफिनगोन, सोर दला एनडिएआव थागोन? कंग्रेसआ सिगांनि इउपिएखौ दाफिनगोन, सोर बेयाव थागोन? केलकातायाव महारेलि खालामदों ममता बेनार्जी, वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टारा गिदिर मोनसे महारेलि खालामदों आरो बेयाव भारतनि गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टी, जोंनि नर्थ इस्टनिफ्रायबो गोबां पलिटिकेल पार्टिया केलकातायाव जानाय महारेलियाव बाहागो लादों। जों बेनिफ्राय मोनसे अनुमानबो खालामनो हायो जे सोर सरकार दागोन, माबोरै दागोन बे बाथ्राफोरखौ जों अनुमान खालामनो हायो। दिनै जों आसामनि थासारिखौ जों नायनांगोन। मानगोनां रायजो राजाफोर, बे बिसायखथियाव इउपिपिएल हानजा, एबसु, एनडिपि प्रग्रेसिभ पिपल जयन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टजों दाजानाय जे इउपिपिएल जि हानजा, बे हानजाया क'क्राझार लकसभा समष्टि आरो मंगलदै लकसभा समष्टि बे मोननै एमपि सिटआव बिजाथि फसंदों आरो जोंनि नैबे क'क्राझाराव जोङो इउपिपिएल पार्टिनि आफादगिरि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ जोंनिफ्राय बाव बिजाथि होनाय जाबाय। बाव जेबो गोनो गोथो गैया। ओइबारनि देरहानांगौआ जोंनि थाखाय गोनांथार। कंग्रेसआ हारसिं दल सरकार दानो हागोन जों नुवाखै। जायफ्रा रायजो बिग्रा आफादफोर दङ, भारत
नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट दाबाय दिनै जोंनि बे सोमावसारग्रा आफादफ्रा गोबां रोखोमनि सोमावसारबोबाय गोबां रोखोमनि सरकारखौ नारसिननाय हाबाफारि लाबोबाय नाथाय बे सरकारा थांनाय समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ जेरैबायदि गुरुत्व होनानै सावरायनायखौ लांनांगौमोन बेबायदि लाङाखै पार्लामेन्टआव जोंनि थाखाय बुंग्रा मानसि गैया ना बर'फोरहा दङ ना गरखाफोरहा दङ ना विदर्भ रायजो बिग्राफोरहा दङ जों रायजो बिग्रा मानसिफोरनि आखायाव जोंनाव एमपि गैया जायनि थाखाय दिनै जोङो सावरायलायनानै जेसेबां रायजो बिग्रा आफादफोर दङ बे आफादफोरा ज' जानानै मोनसे थांखि लादों गावबा गाव जायगायाव जानाय जे इलेक्सन जागोन एमपि इलेक्सन बेयाव बयबो बाहागो लानांगौ आरो जों देरहानानै फैयोबा होमबा जोङो कंग्रेसनो जुदि नांगौबा बिजेपिनो जुदि नांगौबा सोरबा थार्डफोरनो जुदि नांगौबा होमबा जोङो दरदाम खालामनो हागोन बेबायदि जोङो सावरायलायनानै दायो गावबा गाव जायगायाव एमपि इलेक्सनाव बाहागो लानो थाम थिम जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जुदि जोंनि बर'फ्रा ट्राइबेल एसटी खालामनो नागिरनायखौ बुजिनानै बिपिएफआ जिहेतु एसटी जाहोनो नागिरो गुबुनफोरखौ बेखौ जुदि रागा जोंनानै मानसिफ्रा बुजिनानै सोमावसारारि आफादजोंनो थाफानांगौ आन्दलननिया फोजोबनांगौ जेंना सुस्रांनांगौ रायजो नङाबा जेबो जानाय नङा बिजेपि फैयोबाबो जोंनि खहा खालामो सोरबा फैबाबो जोंनि खहा खालामगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दासिमाव जेरैबायदि बुजिनानै दङ जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि सरसा खालामबाय थादों जेरैबायदि मदद आरो हेफाजाब होदों जेरैबायदि दायो बुंथिबाय थादों फैबाय थानाय इलेक्सन समसिमहालागै भट होजासिमखालि जुदि गद-गदाय गोसोआव लानानै जोंनि बिजाथिनो जुदि होयोब्ला होमबा जोंनि देरहानाया बेयाव खाथां जानानै दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो जों समखौ आद्रि खालामनो सानाखै जोङो बर' गामियाव बारा थांनो सानाखै बर'फ्रा जोंहा थिग जाखानांगौ जों गुबुनफोरखौ नागिरदों जोंनो गुबुनफोरनि माखासे भट नांथारगौ जों गोजा हिसाबा जाया जोंनो गुबुनफोर नांगौ आरो गुबुनफोरजों बोरै लोगो जानो बिनि थाखाय दायो जोङो थामथिम जादों आरो सावरायलायनायखौ जों खालामबाय थादों ओंखायनो जों खावलायनो लुबैदों जोंफोरनि जायफ्रा साखाथि फाखाथियाव रायजो जानाय हारिफोर दङ हारिसाफोर दङ बिथांमोना जेबो खस्थ' मोनाजासे जों बिथांमोनखौ जोथोन लानानै जोङो लांनांगोन मानगोनां रायजो राजाफोर जोंनि गेजेराव जेन' बेले बेजे जायाबालानो बोराबलायनाय गैयाजासे जोङो खौसेथियै जोंनि सोमावसारनायखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो बेवहाय हाबाफारि जोङो बेयाव बाहागो लानांगोन जोङो जुदि गमामा देरहानानै थांमारोब्ला जोंनि बिजाथिया खामानि मावहैनो हागोन मानोना दिनै गोबां रायजो बिग्रा आफादफोरनिफ्राय देरहानानै फैसिगोन जोंहासो खस्थ' जादों गुबुनफोरा बेबायदि खस्थ' जायाखै दिनै जोंहा जुदि एमपि गैयाब्ला जोंनि बाथ्राखौ पार्लामेन्टआव सोर बुंगोन दाख्लैथ' जों मिथिबाय नङा होमबा मोनद' हारिखौ जेब्ला एसटी खालामनो नागिरो जोंहा बेबायदि मानसि गैया जोंनि सोमावसारग्रा आफादनि जानानै एसेम्बलियाव बाथ्रा बुंनो मानसि गैया दंनायालाय दं बर' एमएलए नाथाय गुबुन हानजानिसो जायफ्रा मोनद' हारिखौ एसटी जानायाव सापर्ट खालामो दंनायालाय दं जोंहा काउन्सिल नाथाय जोंनि काउन्सिला सापर्टसो खालामो लिरनानैसो हरबाय नाथाय एखे काउन्सिल राभा हासंनि चिफ टंकेश्वर राभाया जोंनि सोमावसारनायाव फैनानै बुंफैबाय खुनु दिन आं बेखौ जाहोआ आं आन्दलनकारिफोरजों दङ नांगौबा आं हालेवनानै जाहैफिनगोन आंहा जे बेबायदि राजनिति खालामनायनि खुनु दरखार जायाखै गावनि राभा जाथिखौ गावनि ट्राइबेलफोरखौ फाननानै आं राजनिति खालामा नांगौबा आं हालेवनानै जाहैगोन होननानै बिथाङा जोंनि आन्दलनाव फैनानै बाहागो लाफैदों दिनै मिसिंफोरनि गणशक्ति आफाद बे आफादनि एमएलए भुबन पेगुआ जोंनि आन्दलनाव फैनानै बुंबाय आं बे जोंनि हानजाया बिजेपिखौ सापर्ट खालामोबाबो आं मिसिं जाथिनि आरो ट्राइबेलफोरनि खहा जानाय बायदि जेबो खामानियाव आं बाहागो लाफाया होननानै बिथाङा बुंलांबाय आरो जोंनि आन्दलनाव गमामायै नुजाफैबाय दङमोन जोंहाबो बर'फ्रा 12 जन एमएलए काउन्सिल दङ एमपि दङ नाथाय बिथांमोननि बुंनायखौ जों मिथिदों आरो खोनागासिनो दं नै दासिमबो बिथांमोना बुङो अर्डिनेन्स पास खालामनानैबाबो जाफुंसारनांगौ बे मोनद' हारिफोरखौ होननानै दिनैसिमबो बुंबाय थादों अब्ला मा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर'नि सानसुमैफोर जोंनि बर'नि दल आरो संगठनफोर जोंहा मा सानबावनांगौ दङ नामा
बबे हानजाजों लोगो जानांगौ बबे सानना हानजाखौ मदद खालामनांगौ बिनि जे थांखि लानाय बे थांखि लानाया स्पष्ट जों जानांसिगौ जों रोखायै बाथ्राफोरखौ जों बुंबोबाय थादों मानोना जों आन्दोलनखारिसो दिनै जोंनि आन्दोलनखौ बुंदों दिन्थिफ्लानायसो होननानै मा बे 50 बोसोरा एबसुआ ओरैनो दिन्थिफ्लानानै खामानि मावबोदों नामा मा बे 30-40 बोसोराव एबसुआ जे आन्दोलन खालामदों बे आन्दोलना दिन्थिफ्लानायसोमोन नामा मा एनडिपि दिन्थिफ्लानाय आन्दोलनसो खालामदों नामा जोंनि जे सोमावसारनाय आफादफोर मा दिन्थिफ्लानायसो आन्दोलन नामा जुदि दिन्थिफ्लानाय आन्दोलनबा भारत सरकारा माने पलिटिकेल लेभेलाव जों सावरायबाय थाखो भारत सरकारा माने एनडिपिफोरजों सावरायबाय थाखो जुदि बे दिन्थिफ्लानायमोनब्ला बे सावरायनायखौ बिसोरो दाम होगौमोन नामा नाथाय बिथाङा जोंनि सोमावसारनायखौ तात्सिल्य खालामगासिनो दङ मा लाल साहा लोंनोसो लेंहरो नङा होमबा एबसुखौ बे आन्दोलनखारिखौ बेबायदि बुंदों लासिंसिं जोंखौल' लाजि फोनांनाय जायाखै समग्र बर' जातिखौ लाजि फोनांनाय जादों जायफ्रा जातीय सत्ताखौ बिश्वास खालामो जायफ्रा सोमावसारनायाव बाहागो लाबोदों हाजार हाजार मुंख्लं जाबोदों बेंगुरा जाबोदों जिनाहारि जानो गोनां जादों बे मानसिफोरखौ बिथांमोननि हानजाया दिनै लाजिंसिं खालामगासिनो दङ बेयो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक सोंखारिथाव बेयो जोंनि थाखाय गावसोरबो हिसाब मोनाखै देरहानायनि हिसाबा बिसोरनाव गैया बिसोरबो कस्ट्रास बिसोरनाव थांनो हाया बिसोरबो आदिबासिनाव थांनो हाया दफा मुफा खोथा होनो नालाय बिसोरबो थांनो हाया बिसोरो जोंखौल' बुंगासिनो दं बर' बे आन्दोलनखारिफ्रा ओरैनो बुंदों हिमन्त बिश्व शर्माजों ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रायलायनायाव मानिनानै फैदोंसो होननानै बुंदों गावसोरसो होबथादों होननानै बिसोरो बुंगासिनो दं दिनै फेसबुकनि जुग आं बुंनायखौ गोजाननिफ्रायबाबो जोंनि सोरबा मानसिफ्रा खेबदों दा फेसबुकाव हगारगोन थिग बेबायदिनो बर' जायगा मेल मिटिं खालामनायखौ बिसिनि गावसिनि सेंग्राफ्रानो जेब्ला खेबबाय जेला होबाय होमबा बै कस्ट्रास बंसिफ्रा बै आदिबासिफ्रा बै गुबुनफ्रा बिसोर मिथिबाय माने होबथानायनि खामानिखौ बिपिएफआनो मावहैमारदों आरो जेब्ला आसामनि चिफ मिनिस्टार आरो हिमन्त बिश्व शर्माखौ दिल्लीयाव लानानै थाङो ओइखालिनिफ्राय बे 6 जनगोष्ठीयाबो बुजिदों जे बिसोरो डाबल स्टेन्डार्ड खालामगासिनो दङ बे बाथ्राखौ बिसोरो रोखा जादों बिसोरबो थांनो हाया जोंखौ होनदों जोंथ' होबथाखायो स्पष्ट खोथा खिन्थु गावसोरबो जेबो डाबल स्टेन्डार्ड खालामबाय बे मोननै हारिनाव गावसोरबो थांनो हाया बर'आथ' गावसोरजों गैखाया बेसेबां दं 5% 10% दङ 100 जनाव 10 जन मानसिया बिसोरजों दङ 90 जन बर' मानसिफ्रा जोंजों दङ जायनि थाखाय थांनाय बिसायख'थियाव 2,75,000 जों मोनदों सोरनि भट बेयाव 20,000 हारसानि भट जागोन जोंना 2.5 लाख मानसिया जोंनि भट बर'फोरनि भट एबार जोंनि बर'फ्रा बांसिनदों बुजिदों थार बाथ्राखौ बुजिनो हादों 3-3.5 लाख जों बर' भट मोनोबा 50,000 जोङो गुबुन हारसा मानसिफोरनि भट मोनोबा जों देरहालांनो हायो जायनि थाखाय जों रायलायबाय थादों गरखाफोरजों रायलायदों राभाजों रायलायदों बाङालि मानसि जायफोर पार्टियाव दङ मुस्लिम मानसि जायफोर पार्टियाव दङ जोंजों गोसो गोरोबनाय नाथजुगिफोर बायदिसिनाफोरजों जों रायलायबाय थादों आरो बेबायदिया मोगथां महर मोनोबा बिसिनिख्रुइ जोङो गोबां भट बारा मोननानै एबार जों देरहालांनाया बियो रोखा जानानै दङ बेनिखायनो मानगोनां रायजोफोर कुनु मोनसे भटआ नष्ट जायाजासे थाखा फैसा राननाय बायदिसिनाफोरखौ लब खालामाजासे रानोबा लाबानो जाबाय नाथाय भटआ रायजो बिग्रा आफाद इउजि ब्रह्म सावगारिया मा जायो मिथिथ'आ मिथिगोन एसे उनाव बे सावगारियाव जोंहा भट होनांगोन दिनै आं मा बाथ्रा बुंनो जिहेतु दानि थासारिया बेनो मोनसे रायलायनांगौ मोनसे थासारि जों सोमावसारग्रा मोनसे आफादसो आरो बे सोमावसारनाया बोरै फिनिशिं जानो हायो बे बाथ्राखौ जोङो नोजोर होनांगोन जोंनि आन्दोलनफ्राव जों बुंबोबाय थादों मिशन 2019 बड'लेण्ड मिशन 2019 होनदों दिनै बे 2019आ बेनो आरो जोंनि मिशनखौ थ्र' इलेक्सन जोङो खालामनांगोन बिसायख'थिनि गेजेरजों बिसायख'थियाव देरहानानै जोंनि मिशनखौ जाहाथे जों साक्सेस खालामनो हायो बेखिनिखौनो आङो बे समाव खावलायबाय बयनोबो फिन आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबनो सानदों दिल्लीनिफ्राय जोंनि मानगोनां आफादगिरिया मेसेज हरदों
जे जोंनि जे सावरायनाय अफिस लेभेलाव बे जाबाय थागोन बिउरोक्रेसि लेभेलाव बे सावरायनाया थांबाय थागोन दायो एनडिएफबि नि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरिया दंहैयो बिथांमोना फोरमायहरदों जे सावरायनाय जि हाबाफारि बे सरकार गैयाब्लाबो सरकार दाजानसिम गोबां सम दङ इलेक्शन हिसाब आरो सरकार दाहैगोन गोबां सम दङ बे समाव थाबथानाय नङा बे समावबो अफिसियेल लेभेलाव जोंनि सावरायलांनाय जोंनि हाबाफारिफ्रा जालांबाय थागोन बेखिनि मेसेजखौ रायजो राजाफोरनो होनायखाय बा फोरमायहरनायखाय नोंथांमोन साफ्रोमनोबो फोरमायनानै आं आंनि बिबुंथिखौ बेयाव फोजोबबाय गोजोन्थों।